राजखान्थि खालामनो बयहाबो मोनथाय दङ गुबुन गुबुन हानजा दानानै सिबिनो मोनथाय दङ खिन्थु गुबुन गेजेरनि संगठन होननानै नाम लानायफ्रा बेफोराव हाबदेरनानै नस्थ' खालामनो नाङा दिनै बेयाव जों मिटिं खुंगोनखाय खाथि खाथि मोननै मोनथाम मिटिं खुंनानै होदों आबसुआ नंगौना नङा मानसिफोरखौ बन्द खालामनो थाखाय एपिबि हानजायाव बरायनानै लानाय जाबाय मेडामखौ बरायना लानो थाखाय आं गले खावलायबाय एपिबि जिंदाबाद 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 एपिबि जिंदाबाद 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 एपिबि जिंदाबाद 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 डॉक्टर अंजलि प्रभाते मनी लोग ले आं बुंदों जे आदाया लोगो हमनो होननानै लिरहरनाय बिथांमोना ओरैनो फैयो आलादा खोथा दिनै आदाया गाव आंखौ बुंदों जे जेलनिफ्राय सफैनायनि सानसे उनावनो आंखौ बुंदों जे नोङो प्रमद बर'नो लरेन्स इस्लारिनो आरो दिपेन बर'नो नोङो वाट्सएपआव मेसेज हर आं बिथांमोनखौ साथामखौबो लोगो हमनो लुबैयो आं लोगो हरबाय हरनायनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा लिरहरबाय जे बेखौहाय लरेन्स इस्लारिया कन्टेक्ट खालामगोन नोंजों लरेन्स इस्लारिया लिरबाय आङो बेखौ गाबोन चिफजों रायलायगोन ओमफ्राय दिपेन बर'आथ' जेबो रिप्लाइ होआसै बेनिफ्राय थाबाय 20 दिन थांबाय प्रमद बर'आ बिदिनो दायित्व होदों होनना बुंबाय बेजों रायलायगोन होनबाय गावजों बिदि नारलायलायनानै 20 दिनसिम ना फैया होननानैबो बुङासै लोगोबो हमासै अन्तत फैनो हाया माबा खारन आरो जोङो प्रमद बर'खौ जोङो बुङा जे बिथाङा प्रट'कल थानो हागौ माबा मोनसे खिन्थु दिनै आबसुआथ' जातीय संगठन गावा गासैनिबो थाखाय होननानै बुङो बिदिब्लाथ' दिनै सासे मानसिखौ जायजों बिसोरो एकर्डआव माने सहि होफाबाय जायफोरजों बेनि मानसि फैदों दिनै अरुणाचलनि मानसि फैबाय त्रिपुरानि मानसि फैबाय दिनै मेघालयनि मानसि फैबाय गुबुन गुबुन हारि जाथिनि मानसि सोरबा मिसिं सोरबा राभा सोरबा आनखि बेंगलि गुरखा गासैबो नायफैदों लोगो हमफैदों बिनि उनाव आं लोगो हमनो होनना लिरहरनायनि उनावबो लोगो हमफैया बे सोमोनांथाव बाथ्रा आरो अन्तत दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारिया फैनानै लोगो हमनो हायोमोन जेबोथ' बाथा थानाङा दाथ' बिथांमोना सुक्तिबो खालामखांबाय गिनांगौबो नंला दिनै त्रिपुराफोरनि एमएलएफोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों शिलंनिफ्राय दिनै मेघालयनिफ्राय एमएलएफोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों बिनि उनाव माखौ गिनांगौ दंमोन नङा होमबा मा दङ बिनि आन्दोआव थिग दङ प्रमद बर'आ एज ए चिफ बिथाङा प्रट'कल मोनसे दङ खिन्थु दिपेन बर'आथ' फैनो हायोमोन लिरहरथारदों बिनि वाट्सएपआव आंनियाव दाबो मेसेजआ दङ आनफर्चुनेट आरो बिटिआरनिखौरा 80% मावफुंजोब्बाय होननानै बुंदों बेखौथ' आरो बयबो नुखानाय खोथा आं बुंब्ला दिनै आं गुबुन मोनसे हान्जायाव थानायखाय बुंदों होननानै सानदों रायजो राजानो सोंबानो मिथिगोन गासैबो जाफुंदोंना जाफुङाखै नोंथाङा बेसिकलि सरकार दानो हायोब्ला आइजो माहारिफोरनि आरो इयुथनि थाखाय माबायदि खामानि मावनो सानदों दा जोंनि टारगेटआनो एपिबिनि टारगेटआनो इयुथ आरो वुमेन लाइमोन आरो आइजोफोर खारन जों मिथिगौ दिनैनि लाइमोनानो गाबोन जोंनि समाजनि बिगोमा जाहैगोन अभिभाबक जाहैगोन बिसोरनो जोंनि हारिखौ समाजखौ नायहैगोन बेवहाय बे लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनायनि बिबानाबो थायो आसलते बिमाफोरनियाव आइजोफोरनियाव बेवहाय आइजोफोरखौ गोख्रों खालामनो नांगोन जाहाथे आइजोफोरनि गेजेरजों जोङो गोख्रों लाइमोनफोर मोनगोन आरो बे गोख्रों लाइमोनफोरा जोंनि समाज जोंनि इयुनखौ जाहाथे गोख्रोङै लाखिनो हायो बेवहाय जों बेसिकेलि आइजो आरो लाइमोननि गेजेराव जोङो खामानि मावगोन बेसेबां मानसि आवग्रिनो हागोन बायदि बेखौ आं बुङा खारन इलेक्सना बिसायख'थिया जोंनि आखायाव थाया रायजोनि आखायावसो थायो रायजोआ बेसेखौ हरनो सानो बेसेबां जों मोनगोन बिटिसि बिसायख'थिनि महरखौ एसे आलादा रोखोमनि नुनो मोननाय जादों जे मोननैबो पार्टिनिफ्राय माने एर'प्लेन बिरहोनाय दा मेडामा मा कमेन्ट होनो सानो माबादि बिरहोदों आं मिथिया जोंनोथ' इलेक्सन कमिसना बे इलेक्सनाव 10 लाखल' थाखा बाहायनो माने माबा खानानै होदों बिबां खानानै होदों जे सासे केन्डिडेटआ बे बिसायख'थिनि थाखाय जेसेबां बाहायनो हागोन बे बिबाङा जाबाय 10 लाख खिन्थु दिनै माबादि मोननैबो हान्जाया 10 लाखखौ बारहोनानै बोरै बिरहोबाय थादों हेलिकप्टार बिरनायाथ' गिदिर खोथा नङा खिन्थु बे जिथु नियम खानानै होदों इलेक्सन कमिसना बेखौ बोरै बारनानै बेथ' 10 लाखआव जाया जों हा थाबायनानैबो गारि फिसा लाना गिदिंनानैबो जों 10 लाखनि बारबाय दासिम खिन्थु बिथांमोना हेलिकप्टार बिरहोनानै माबादिहाय बेखौ मेनेज खालामदों मिन्थिया आरो थेंक इउ